बड'फानि गेरेमसा हारि दानायनि जा सान्थौ मिजिं बेखौ जोगारनानै बिथांमोना मैया टिकेट डिक्लेयार खालामबाय। बेवहाय मोनसे बाथ्राया सैथो जे बिथांमोना बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया। बिथांमोना गिबियावनो बर' हारिखौ फोजोबनायनिसो टारगेट लादोंमोन। दाबो बर' हारिखौ फोजोबनानै सुथुरनि आखायाव गथायनायनि थाखाय टारगेट लादों, बे प्रमान जादों। जाय हाग्रामाया जोंनि बर'नि गेजेराव सानजा सोनाब सा खोला रानलायनानै धोरोमजों फारागथि लाबोनानै हालामजों फारागथि लाबोनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि टारगेटजों थांनाय 17 बोसोराव दैदेनबोदोंमोन। बेखौ दिनै मानब गिदिर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों लुखांफिननो हादों। बेयो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन खामानि। गिबि जागायजेननाय जोंनि जा एसेम्ब्लि, बेनि अनगा हाग्रामाया एसेम्ब्लियाव मालाबाबो जिरायाखै। आरो बेवहायनो मिथियो हाग्रामाया सासे कापुरुष, गणतान्त्रिक सासे लिडार। बियो गणतन्त्रखौ मिथिया, बियो राजतन्त्र बायदि फेसिस्ट खान्थिजों बियो समाजखौ दैदेननो नागिरो। फेसिस्ट खान्थिनि थांखियानो जादों गावल' गोजौआव थानानै मालायखौ जेब्लायबो आफाखियाव दोननो नागिरनाय। आरो बे खान्थिजोंनो हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव गणतन्त्र बायदि मोनसे भारत देशआवबो जे गणतन्त्रखौ फल' खालामाखै, बिथाङानो सासे गणतान्त्रिक बेक्ति, बेखौ फोरमान होनो हादों। गुबुन मोनसेया हा बिफान होननानै बुङोब्ला थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया 1623टा न'खरनोल' हानि फोरमान बिलाइखौ बा मोनथाय बिलाइखौ होनो हादोंमोन। नाथाय मानब गिदिर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 3,66,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबनायजों लोगोसे 44,409 मानसिनो जोङो लेन्ड पाट्टा होनो हादों। गहपुरसिम जोंनि जा फिसाफ्रा दिनै गोसो मोदोम जिउयै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेसिम एक्सटेनसन जानायखौ दिनै बरायदों। आरो बै हाग्रामा बिथांनि दैदेननायाव BPF हान्जाया गहपुरसिम 5 नयनिफ्राय गहपुरसिम बारायनाय जोंनि जाय एक्सटेनसन भिलेजफोर, एक्सटेन्डेड जोंनि बर' फिसाफोर, बेखौ जे गनायना लानो नागिराखै, बेयो बिथांमोननि बुंनायनि गेजेरजों फोरमान मोननो हादों। दिनैनिफ्राय 10 बोसोरनि सिगां दिनैनि थारिखआवनो 5 आगस्टआवनो UPPL इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल मुंनि मोनसे पलिटिकेल हान्जाया दाजादोंमोन। आरो बिनि दिनै बे गायसन सानखौ लोब्बा लाखिनानै UPPL दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा दिनै ज' जानानै बेखौ फालिदों, बेखौ खुंदों। गोजोननाय मोन्दों। UPPLआ स्पेसियेलि मोनसे गणतान्त्रिक पद्धतिजों दानाय राजखान्थि हान्जा, जाय हान्जाया दिनै BTCआवहाय सान्थि गायसननो हादों। प्रकृत गणतन्त्रखौ दिनै 35,84,000 भारतीय नागरिकनो राननानै होनो हादों। जिहेतु UPPLनि दोलोआव नोंथांमोना थानानै नोंथाङाबो बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहासारनायनि गेजेरजों सासे EM जानो हाबाय। दा बे हिसाबै सासे सरकारनि सासे EM हिसाबै मा खामानि मावदों बे 5 बोसोराव? आंनो स्पेसियेलि मानब गिदिर शिव प्रमद बर' बिथाङा मोननै बिबान होदों। मोनसेया जादों फरेस्ट डिपार्टमेन्ट, मोनसेया लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा बिथांनि दैदेननायाव BPF दोलोआ BTCनि 33% हाग्राखौ एवस्रांजोबनानै धंस' खालामबायमोन। बियो गावनि बिहावनि मुङाव 3000 बिगा साहा बागान बानायदों, रिजार्भ फरेस्टखौ धंस' खालामनानै। आरो बिथांनिनो सासे राइट हेन्ड देरहासार बसुमतारी बिथाङा 13टा साहा बागान प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ धंस' खालामनानै साहा बागान बानायदों। नाथाय मानब गिदिर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ स्पेसियेलि जायखौ आं नायगासिनो दङ, बियो 2 नेसनेल पार्क बानायनो हाबाय। आरो जोंनि हाग्रा ओनसोलखौ संरैखा होनानै जोंनि सुबुंनि गुबै थांना थानायनि जि राहा लामा, जिउ, मानोना बे जिउखौ बिफां लाइफांनिफ्रायसो जोङो मोननो हायो। आरो बेखौ जों दिनै दाखांनो हादों। गुबुन मोनसेया हा बिफान होननानै बुङोब्ला थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया 1623टा न'खरनोल' हानि फोरमान बिलाइखौ बा मोनथाय बिलाइखौ होनो हादोंमोन। नाथाय मानब गिदिर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 3,66,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबनायजों लोगोसे 44,409 मानसिनो जोङो लेन्ड पाट्टा होनो हादों। गतिके बिथांमोन आरो जोंनि गेजेराव बिराद डिफारेन्स दङ। जाय हाग्रामाया जोंनि बर'नि गेजेराव सानजा सोनाब सा खोला रानलायनानै
धोरोमजों फारागथि लाबोनानै जा हालामजों फारागथि लाबोनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि टारगेटजों थांनाय 17 बोसोराव दैदेनबोदोंमोन बेखौ दिनै मानब गेदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों लुखांफिननो हादों बेयो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन खामानि। सानजा गहपुर आरो बिश्वनाथआव हानि लेखाखौ माबायदि राननाय आरो बेसेबांसोबा हा बुंखो दासिम? दिनैसिम सानजा हालामावहाय फ्राय 20,000निख्रुइबो बांसिन मानसिनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होनो हाबाय आरो बयनिख्रुइ गेदेरसिन मोनसे बाथ्राया जादों BPFआ मोनसे बाथ्राखौ बुंबाय दङ बिथांमोना BTEDनिसो माबा सिफ जागोन BTRनि सिफ जाया होननानै। BTED होनोब्ला नोंथाङा थोंजोङै बेखौल' नाय जे बियो मात्र 5 दैमासिमल' थांगोन थारमाने बिथांमोना गहपुरसिम जोंनि जा फिसाफ्रा दिनै गोसो मोदोम जिउयै BTR सुक्तिनि गेजेरजों बेसिम एक्सटेनसन जानायखौ दिनै बरायदों आरो बै हाग्रामा बिथांनि दैदेननायाव BPF हान्जाया गहपुरसिम 5 निफ्राय गहपुरसिम बारायनाय जोंनि जाय एक्सटेनसन भिलेजफोर एक्सटेन्डेड जोंनि बर' फिसाफोर बेखौ जे गनायना लानो नागिराखै बेयो बिथांमोननि बुंनायनि गेजेरजों फोरमान मोननो हादों। नैबे समाव नोंथांनि खोथाया बेरखांबाय थादों नोंथाङा खोनागोना खोनायाखै मिथिया नोंथाङा गावनि बियाबखौ गारनानै बावखुंग्रियावसो गेलेफैगोन होननाय ओमफ्राय बावखुंग्रि बियाबाव दैदेनगिरिफ्रा BPFनि दैदेनगिरिफ्रा दावराव जागासिनो मा बुङो? बिथांमोननि बाथ्राखौ बुंगोन जोङो दिनै देरहासारनायनि सार्थआव गेरेमसा हारि दानायनि सार्थआव जोङो सेक्रिफाइस खालामनानै दिनै बियाबखौ रानलायनानै जोङो दिनै बर'नि गेजेराव खौसेथि खालामनो नागिरदों जायखौ दिनै BPFआ लुबैयाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि बाथ्रा लानानै नै मैयानि अखानायैसो मोनसे बाथ्रा 16था हान्जाया 16था बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' जानानै सावरायदोंमोन खिन्थु मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायनि बेरेखायै बिथांमोननि खावलायनायखौ जोगारनानै बिथांमोननि सान्थौखौ जोगारनानै बड'फानि गेरेमसा हारि दानायनि जा सान्थौ मिजिं बेखौ जोगारनानै बिथांमोना मा होनो मैया टिकेट डिक्लेयार खालामबाय। बेवहाय मोनसे बाथ्राया सैथो जे बिथांमोना बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया बिथांमोना गिबियावनो बर' हारिखौ फोजोबनायनिसो टारगेट लादोंमोन दाबो बर' हारिखौ फोजोबनानै सुथुरनि आखायाव गथायनायनि थाखाय टारगेट लादों बे प्रमान जादों। नैबे समाव नोंथाङा हाग्रामानि खोथा बुंबाय थानायाव हाग्रामानि खोथाखौ लाना फैफिननोसै जिहेतु नोंथांमोना 5 बोसोराव दाख्लैबावै जे एसेमब्लि बे एसेमब्लिया जोबनानै थांबाय बेयाव बेसेबांथि जादों आं एसे बावबाय बेवहाय नोंथांमोना बे हाग्रामा महिलारिजों जयै बाहागो लानो मोनगोन ना मोनाखै एसेमब्लिसिम? दिनैसिम जोंनियाव 27था एसेमब्लि जिरायलांबाय 27 ना 25 आं एक्जेक्टलि फिगारखौ बावगारबाय। गिबि जागायजेननाय जोंनि जा एसेमब्लि बेनि अनगा हाग्रामाया एसेमब्लियाव मालाबाबो जिरायाखै आरो बेवहायनो मिथियो हाग्रामाया सासे कापुरुष गणतान्त्रिक सासे लिडार बियो गणतन्त्रखौ मिथिया बियो राजतन्त्र बायदि फेसिस्ट खान्थिजों बियो समाजखौ दैदेननो नागिरो। फेसिस्ट खान्थिनि थांखियानो जादों गावल' गोजौआव थानानै मालायखौ जेब्लायबो आफाखियाव दोननो नागिरनाय आरो बे खान्थिजोंनो हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव गणतन्त्र बायदि मोनसे भारत देशआवबो जे गणतन्त्रखौ फल' खालामाखै बिथाङानो सासे अगणतान्त्रिक बेक्ति बेखौ फोरमान होनो हादों। नैबे समाव नोंथाङा बिसायख'थि फैगासिनो बेसेबां थियारि नोंथाङा? आं हिसाबैथ' बेवहाय बुंनांगौ गैया जोंहा UPPL हिसाबै जोङो बिराद थियारि। आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जोङो 26थानिफ्राय 32था देरहागोन दासिम जोङो 32 आं A क्लासावनो बुंदों जोंनि जा UPPLनि एसेसमेन्ट बे एसेसमेन्ट बायदि जोङो 26था देरहानानै दङ A क्लासाव ओमफ्राय B क्लासखौ लाफानानै जोङो 32था देरहानानै दङ 8थाखौ जोङो C क्लासाव दोनदों। बे C क्लासाव थानायाव 2आ BPF देरहागोन 3आ BJP देरहागोन बाखि 3खौ कंग्रेस गुबुना देरहागोन बे कनफार्म। नोंथाङा दिनै खै तारिख दिनै UPPL दोलोनि गायसन सान सेप्तेम्बर मासनि दुर्गा फुजानि सिगां बे सेम कुइसनखौ आंनाव सोंफिननो हागोन नोंथाङा।